गिबि गिबियावनो गासिबो नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आर'नाइ फिल्म प्रडाक्शननिफ्राय बे बोसोराव दिहुनजानाय सानजारां बर' सावथुननि दिनै प्रेमियार श'मोन जोंना बरबरियाव आरो बे प्रेमियार श'आव आंबो फार्स्ट श'आवनो नायनो मोननानै गावखौनो जोबोर गोजोननाय मोनदों। बेखिनिखौ फोरमायग्रोबाय आर'नाइ फिल्म प्रडाक्शननिसिम साबायखर बावबाय आंनो बे खाबुखौ होनायनि थाखाय आरो बे सावथुनखौ आङो नायनानै गावबो नायफैनानै थारैनो जोबोर गोजोननाय मोनदों आरो जोबोर मोजां मोनदों। बे सावथुननि जोहै जोंनि बर' हारियाव माखासे सोलिबाय थानाय जाथायफोरा बेरखांदों आरो बे बेरखांनायाव माबायदि जोङो प्रब्लेमफोराव फैयोब्ला माबायदि जोंनि गेजेराव प्रब्लेमा फैयो यंग जेनेरेशननि दा फैबाय थानाय माखासे सोलिबाय थानाय बियो जोंनि प्रब्लेम समाजाव जाबाय थानाय मोनसे प्रब्लेमफोरखौ लानानै बिथांमोना देखायनो नाजादों आरो माबोरै माने प्रब्लेमफोर फैबा जों बेनिफ्राय बारग'लांनो हागोन बेखौबो बिथांमोना एसे देखायदों आरो आङो थारैनो बे फिल्मखौ नायनानै जोबोर गोजोननाय मोनदों। जेब्ला दुखुनि सम बेयाव आङो एसे माने दुखुबो मोनफाफ्लांदों बा मोदै ओंखारफ्लांदों। जेब्ला कमेडि सिन फैदों बेयाव आङो मिनिफ्लांदोंबो। बे फिल्मावहाय गासैबो इमसनखौ मोननो हागोन, दुखुनिफ्राय लानानै मिनिनायनिफ्राय लानानै गासैखौबो मोननो हागोन। आं थारैनो जोबोर मोजां मोनदों बे सावथुनखौ आरो जाय बिथांमोना गाव गावनि जायगायाव दा फिल्मखौ देखायनो सानदों बिथांमोना आर'नाइ फिल्म प्रडाक्शनखौ कन्टेक्ट खालाम। आं आसा खालामो गासैबो रायजोफोरा बे फिल्मखौ मोजां मोनगोन होननानै आरो बे फिल्मखौ गासैबो नायनो हायो, उन्दैनिफ्राय लानानै गिदिरसिम बोराय बुरैसिम बा फेमिलिफोरजों जिरायनानैबो नायनो हायो। थारैनो जोबोर मोजां मोनसे फिल्म आरो जायखिनि बिथांमोना बेयावहाय एक्टिं खालामदों थारैनो गाव गावनि केरेक्टारखौ बिसोरो जोबोर मोजाङै खालामदों। आं नायनानै जोबोर गोजोननाय मोनदों।